गोजोन फुंबिलि लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासैबो गाहामैनो दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ तामुलपुरनि गंसे सोरखारि दै जगायग्रा आसनिया भुट बांलानि महर लाबाय। तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय नाग्रिजुलिनि नारायणपुर होननाय गामिनि गंसे दै जगायग्रा आसनियाव गोबां साननिफ्राय मानसिफोरा फैनो गिनाय सोमजिदों। हाग्रा बंग्रा बुंफबनानै गिख्रंथाव जानानै दङ, जेन' बियो मोदाय थाग्रा भुट बांलासो। बे आसखान्दा आसनियानो जादों नाग्रिजुलि ओनसोलनि नारायणपुर होननाय गंसे गामिनि। मुंख'जाथावदि बे दै जगायग्रा आसनिया थांनाय 2015 मायथाइयावनो लुफुंजादोंमोन। थागिबि ओनसोलनि रायजोफोरनि अजद बादियैब्ला जागायनायनिफ्राय 4-5 दान दै जागायनायनि उनाव दिनैसिम ओरैनो गोग्लैसोना दङ। दा बेवहाय सोरगिदिं हाग्रा बंग्रा मानफबजोबनानै मोसौ बोरमा गेलेनाय खुलि जानानै दङ। जाय समावनाखि गासै जायगायावनो कभिडनि साग्लोबसारनाया सुबुंनि थांना थानायनि लामायाव गोब्राब जेंना महरै नुजाथिदों एबा गोग्गो लोंनाय दैनिबो गोनांथि जादों, बे समावनो नारायणपुर लोंग्रा दै आसनिनि बेफोरबादि महरखौ नुनानै माखासे सांग्रांथि नोगोरारिफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिदों। नैथि खौराङाव दङ मुंदांखा इउटुबार दिम्पु बरुवाया लाजिथाव जाथायनिफ्राय रैखा। ससियेल मिडिया बाहायनायाव सांग्रां जा। वाट्सएपआव सिनाय मोनै असिना नाम्बारजों भिडिअ कल फैयोब्ला 100 बार सानग्रो, नङाबा नोंथाङाबो जानांगोन लाजिथाव जाथायनि मोगा-मोगि। दासान्दि नुनो मोन्दों गोबां गुबुन सिनायनो हायै नाम्बारजों वाट्सएपआव भिडिअ कल हरना लंथं नुथाय दिन्थिना स्क्रिन रेकर्ड भिडिअ खालामना ब्लेकमेइल खालामनाय आरो लाख रां दाबिना हुमखि होनाय। रांखौ हराबा बे गाज्रि भिडिअखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनायनि धमकि। थिग बिदिनो आसामनि मुंदांखा इउटुबार दिम्पु बरुवाजोंबो बिदि लाजिथाव जाथाया सोमजिदों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथांनि लोगोनि वाट्सएपआव सिनाय मोनै नाम्बारनि भिडिअ कल फैदोंमोन। दिम्पु आरो लोगोआ गोबां साननायनि उनाव सोरबा नखरनि गोनां खोमा सानना केमेरा मुथुना फनखौ हमो। लोगो लोगो सोरबा सिनाय मोनै सिख्लानि लांथिया सोलेरा नुजायो। बिनि उनाव लोगो लोगो दिम्पु मोनहा फनखौ दानो। बिथांमोना बेसेबा गेदेर लाजिथाव जाथायनिफ्राय बारग'नो हायो। थामथि खौराङाव दङ बिटिआरनि सोलोंथाइनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव थाबैनो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज गायसनसिगोन। क'क्राझार सहरनि 7 किल'मिटार जानथायाव थानाय हरिनागुरियाव थाबैनो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज गायसनगोन। रायजो सोरखारनि एडमिनिस्ट्रेटिभ बिफाननि नेहाथारि आइएएस अफिसार रबि बरा, रायजो सोरखारनि जयेन्ट सेक्रेटारि जाहिद चिस्ती, बिटिसिनि नेहाथारि फ्रान्सिस औवारी, क'क्राझार रेभिनिउ सार्केलनि बिबानगिरि राहुल फुकनजों लोगोसे लाट मण्डला, खान्थालगुरियाव थानाय साइ कमप्लेक्स, क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरैमारुआव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स, लाइब्रेरि बिल्डिं, IT पार्क आरो प्लेनेरियामखौ नायगिदिंहैयो। बेनि उनाव क'क्राझार सहरनि बावखुंग्रि हाजोनि साखाथियाव थानाय हरिनागुरियाव एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज गायसननो थाखाय जायगा नायगिदिङो। ब्रैथि खौराङाव दङ बाक्सायाव मोब्लिब गोहोनि बिफाननि राजायारि खामानि। गोरिब आबादारिफोरनि मोब्लिब बिलआ फैबाय 43,741 रां। खौरां मोननाय बादिब्ला निकासिनि साखाथि दुर्गापुरनि थागिबि मन बाहादुर मगर मुंनि गोरिब सुबुङा दानफ्रोमबो मोब्लिब बिफाननो दानारि मोब्लिब बिलखौ आदाय होबोगासिनो दंमोन। बेबादिनो बिथाङा सोलिफु बोसोरनि 18 जानुवारियाव 867 रां, 18 फेब्रुवारियाव 101 रां, 19 मार्चआव 87 रां, 3 मेआव 83 रां होदोंमोन। नाथाय 29 मेआव मोब्लिब बिला फैयो 8,200 रां। बेबायदियैनो थांनाय 30 जुनाव बिथांनिसिम बिल फैयो 6,115 रां। बे गासैबो बिल आदाय होनायनि उनावबो फैगौ 19 जुलाइआव होबावनो गोनां दिन्थिनानै बिथांनिसिम दानारि मोब्लिब बिला फैबाय 43,741 रां। उनाव बिल नुनानै आबादारि मन बाहादुर मगरा खर'आव सारअन्थाइ गोग्लैनाय बादि मोननानै मैया खौरांगिरिफोरनो फोरमायदोंदि जे सिगांनि मोब्लिब बिलफोरावबो गोरोन्थि दंमोन होनना। आं मोनब्रै LED बाल्ब आरो गंनै फेन सालायो। मा जाहोननि थाखाय एसेबां बिल फैयो साननानै मोना। बे दानसेयाव आरो आगानसे आवगायबावनाय। खेबसे लागैनो दानसेयाव 43,000निबो गोबां। बेबायदि गोरोन्थियै बिल हरनानै जोंखौ बुथारनो नागिरदों। जुदि बेबायदि गोरोन्थियै बिल हरनानै आंखौ हाराहास्ति खालामबाय थायोब्ला आं थैनानै थांगोन आरो आंनि थैनायनि थाखाय दाया जागोन मोब्लिब बिफाना होननानैबो बुंथिदों बिथाङा। बाथि खौराङाव दङ बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय कुमारिकाटायाव SSBनि प्रि ट्रेनिं होनाय हाबाफारि। बाक्सा कुमारिकाटायाव रङियानि SSB 24 नं बेटेलियाननि गाहाय मावखुलिजों सामलायजानाय बर' लाइमोनफोरखौ पेरामिलिटारि सोसननांगौनि थाखाय कुमारिकाटायाव नैथि प्रि ट्रेनिं खुंफुंनाय बादा बेखेवो।
सप्तासेनि थाखाय लानाय हाबाफारिखौ बेखेवजेनो एसएसबीनि 24 नं बेटेलियननि डीआईजी जगदीप पाल सिंह बिथाङा। बेखेवजेननानै बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा बुङोदि बर' गोजोन गोरोबथानि दफा बादियै आसाम सरकार आरो भारत सरकार पेरामिलिटारिनि बायदि बिफानाव थिसननो थाखाय फ्रि ट्रेनिं होनाय बादा खुंफुंनाय जादों होनना मोनथिहोयो। मख'नो गोनांदि नाग्रिजुलि बियाबनि बीजेपी दोलोनिफ्राय देरहालांनो हानाय बीटीसीनि EM धर्मनारायण दासआ फोरमायोदि बिटिआरआव होनाय फ्रि ट्रेनिं एबा पेरामिलिटारियाव साख्रि थिसननाया बर' लाइमोनफोरनि थाखायल' नङा होनना फोरमायो। मैयानि बे हाबाफारियाव 24 नं एसएसबी बेटेलियननि डिपुटि कामान्डेन्ट पंकज शर्मा, बीटीसीनि मावफुं सोद्रोमा नारायण दास, MCLA बिजित गोदान नार्जारी, 24 नं एसएसबीनि रौनिया हान्जाजों लोगोसे गोबां सोलोंथाइ लाग्राफोरा बाहागो लायो। दथि खौराङाव दङ गसाइगावआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय, सालायगिरि आरो खालासि सानैबो जायगायावनो जिउ खहा। गसाइगाव महकुमानि गुरुपेलायाव थानाय 31 नं राजा लामायाव गंसे ट्राकआ हरखाब जाब्रबथाय जानानै सालायगिरि आरो खालासिया जायगायावनो जिउ गोमादों। थांनाय हरनि 11 रिंगासो समाव उत्तर प्रदेशनि गारि UP 78FT 9718 नम्बरनि ट्राक गारिया दैयाव गोग्लैलाङो, जायनि थाखाय ट्राक सालायग्रा मान्नी सिंह आरो खालासि बिष्णु सिंह सानैबो जायगायावनो जिउ गोमानाङो। जिउ गोमानांनाय सानैबो उत्तर प्रदेशनि थागिबिमोन होननानै मिथिनानै मोन्दों। गुवाहाटीनिफ्राय गुजरातसिम थांबाय थानाय समावनो राजा लामायाव बे ट्राकआ हरखाबै जाब्रबथाय जानानै दैयाव गलाङो। जायगायाव पुलिसआ सहैनानै सालायग्रा आरो खालासिनि गोथै सह'खौ बोखांनो हायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, आरो रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामना लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना बेल बटमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोनहा सिगां नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।